गावदो बैगिस्ताय नोङो मा जानायखौ नै होननाय बायदि सोरबा अबेथिं गावहैगोन गावगोनब्ला नै जोंनि स्कुलाव गथ'फ्रा मेट्रिक पास जानायनि बम गावदों फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थांबायना बिनि खुसिजोंनो दायो बम गावनो नागिरदों आरो बोरो bom gaवनायफ्रा गैला खोमायासो मानगुलायबाय खोमाया नैबे सेकेन्ड डिभिजन थांनायनि गार्जेन आरोना बे बिफा बे खुसिजोंनो दायो स्कुलावहाय बम गावफैदों आरो दे आदाया माबायदि मोनखो फिसाला मेट्रिक पास जानानै दाथ' आरो मा होनबावनो सेकेन्ड डिभिजनाव पास जाबाय जेला बेखौनो गनायना लाथ'नाय जाबाय आरो सिगांनि हिसाबै आरो दा आरो जोंहा बिराद गोजोननाय थाबाय आरो नैबे जोंहा दा गुरुदेब स्कुलनि जिथुनाखि फरायसा 13 जनमोन नामा 13 जनाव 13 जनमोन 8 जन 9 जन थांबाय बहुत साबायखर थाबाय आरो मोजां मोनदों आरो उनावबो जाहाथे बिदिनो जौगालांबाय थाथों बेखौ हास्थायनाय थाबाय आरो थिगानो नैबे आब'आ फिसालाया फार्स्ट डिभिजन थांबाय नालाय नैबेयो मिस्ति आरि बायदिसिना जाहोफैदों आरो मेथाइ साहा लोंखांबायबो जोङो दायो दा आब'आ माबायदि मोनखो मोजां मोनदों बिराद गोजोननाय थाबाय हटेलासो बेसेबां मोनखोमोनथाय दे खिथादो मेदामा खिथा हटेलखौ मोनदों 423 मोनदों आरो पार्सेन्ट हिसाबै 70.5% मोनदों फार्स्ट डिभिजना गासै सेकेन्ड डिभिजनाव 6 जन थांदों आरो थार्डआव 2 बेनिफ्राय ओरैनो फेल जानाया 3 अब्लाबो 3नि गेजेराव 2या पास मार्क थांदों साबजेक्ट हिसाबै पास खालामनो हायासै टटेल मार्कआवथ' पासआव 2 ओमफ्राय फेलथारा 2ल' दा लोगोसे आरो डिभिजना लेटार मोनदों ससियेल साइन्सआव आरो साबजेक्ट मोनसेया थांनाय जाबावदोंमोन लेटार मोननो ओंखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बे गुरुदेब कालिचरन ब्रह्म नेशनेल एकाडेमि स्कुलनिफ्राय मानोना गासै 13 जनल'मोन 13 जननि गेजेराव फार्स्ट डिभिजन 1 आरो सेकेन्ड डिभिजन 6 जन आरो थार्ड डिभिजन 2 थांनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला दासो फार्स्ट गोजोननाय मेट्रिकखौ जोंनि स्कुलनिफ्राय बिनि थाखायनो जोङो गासैबो फोरोंगिरि सार मेडाम आरो गाहाय फोरोंगिरि जोंनि आनसलिकनि गासैबो बिबानगिरिफोराबो जोबोद गोजोननाय मोनदों बेखिनिखौनो आङो जोंनि बे हाजामाथि ओनसोलाव गंसेल' प्राइभेट बेबायदि पास खालामनायनि थाखाय जों गोजोननाय थाबाय बिराद गोजोननाय मोनबाय आरो ना मेडाम गोजोननाय मोनबाय माबायदि पास मा होनो हांखिया माबायदि पास खालामदों फार्स्ट थांगोन ना सेकेन्ड थांगोन ना खस्थ' मस्थ' थार्ड डिभिजनाव थांदों होमबाबो आं गोसोखौ मोजां मोनदों फेल जाबा एसे दुखु मोनगौमोन खरस खालामनानै फरायनाय हिसाबै थार्ड डिभिजन थांदोंबा मोजां मोनदों गोजोननाय थाबाय आंनि सायाव बेनोसै आरो जाबाय ना मिस्ति जानोसै खेवनोसै दा टिचारफ्रा गैजोबा नालाय माखासे थांबाय ओमफ्राय जों गोजा दङ आरो 7 जनसो दा नैबे माबा नै बेखौ जानोसै जोङो पास जानायनि मेट्रिक पास जानायनि नैबेखौ सोदोम वारि नायदो बेनो नैबे नेमखि
मा जानायखौ जम खालामनाय बिलाइखौनो थांसै दायो जोङो पास जाखांनायनि मिस्टिफोरखौबो जाखांबाय ओमफ्राय दा आं दर्जा मारिनोसै ओमफ्राय मारिनानै थांसै बिराद गोजोननाय मोन्दों गथ'फोर गासिबो बिराद मोजां पास खालामबायना ओंखायनो बिराद मोजां मोनबाय जोङो बयबो रंजाबाय आरो बमबो गावखांबाय मिस्टि जानानै खुगाखौ सुखुनाय मोनाखैहाय बानि मेदाम बोरैबा गोदै गोदै मोनबाय थाबाय ने मानो गोदैबाय थाखो फैदा हाजिरामाथि लामाया जोंना जि बरिया मोजां ओंखारो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै खालामना होदो नों नै आं दायो दावदै लांफानोसै न'आव जेबो ओंख्रि गैयानो दावदैखौ दैखांहरलाय दुरजन दुखानदारि दे जेबो होना दै लासै दैखांनांसिगोन बेखौ सानै मानसिल' जागोन बेसेबां मोनलाय दैसेयाव 4 थाखा आयु मासि दाम फैसा गैया दा आंनाव 20 थाखा बोरायनायखौसो होगोनहाय गोदानखौबो जानाय नङा ना मा जाखो दावदैखौ लाबाय आङो दा एवनानै जानाय जायो ना रुनानै जानाय जायो थांसै बाय बाय जोंनि गामिनि दलं मोनबाय आंनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थांदो दे सना बाय बाय लोगोआ ससे दोननानै थांबाय आंखौ दायो थांबाय बियो फैलाय